खालामनानै होदो बिनि उनाव जोंहा दङ गुफुर हालामनिफ्राय फैनाय जोंनि बिमाफोर बिथांमोनाबो जुबिलिनि मुङाव जथायै मोसानानै इसोरखौ बाख्नायगोन। बिनि बे गेजेर गेजेरावनो मोनसे खावलायनाय जायफ्रा बे गेजेराव जिरायनानै लादु जादों माबा चिप पेकेटफोरखौ अन्नानै दा सिखांबा खननानै बे डास्टबिनाव गारनानै थां। बेनिखायनो जोंहा गाबोन मोनसे दंबावो खावलायनाय जाबाय आंखौ बाहाय होननानै ओरै खादा गिदिर गिदिर दोनखादों जोंहा। अन्नानै जोंनि बिमाफोर अनसुलि बिमाफोर नानिमोन माबा लाइमोनफोर उन्दै गथ'फोर गाव गावनि फिसाफोर जानायखौ अन्नानै खनदो बिमाफ्रा अनसुलि बिमाफ्रा। ओमफ्राय मोनसे मिथिहोबावनाय जोंहा बै एक्जिबिसन सेन्टार जागासिनो दं बेवहाय जायफ्रा जोंनि बर'नि जामुं ओंख्रिफोर गोथाव गोथाव बेवहाय दङ साखि नायनो हागोन। अनलाजों दाउजों मेवाइजों दाउजों सबाइ खारि मा माथाय आयु आंथ' बुंबाय दंखायो थांबा नुगोन नोंसोरो दे नायनानै जाहैनो हागोन साखि नायनो सोला नायनो गोथाव गोथाव खांख्राइजों मैथाजोंबो नुदोंमोन आङो नाफाम बाथोन। दानिया मोसानायखौ जों नायसिगोन दामदो।
सिगां